Hai 24 tarik kumulong ko jama phai je मिर्जा राजापुर काठालिया कन्स्टिट्युएन्सि प्लस मिर्जा राजापुर काठालिया ब्लक नि अंगै अतिसरी मुरासिंपारा बाजारो जों बाजार सभा खालाय लेखा आ बाजार सभा मोटामुटी बरफ काहाम मानजाखा आं जतनि फिसिं खाबाय खुबाय काहाम याफारै बसखानि 24 तारिख को खुमलुंग जे कतर जमाय दंनाय चिनि मथानि जे कतर जमाय दंनाय आरो थांनाय जत एलाकानि ताखुक बुखुक मा फानो मानजागना बागै आं कयहर जाओ ताई बसखानि 27 तारिख सामुक सरावबो कतर चिनि कायसा जमाय दंनाय आरो चिनि सार अनिमेश देवबर्मा फाय मानजाक फैनाय के सार रनजित फाय मानजाक फैनाय आबनि बागै एलाकानि बरक रक जत मा फानि फैसिं आं कायसा कबंमं आ ग जमायाथ थाङै मानजाग्रानि बान्दा सुनो हाबाय।